फाइनालि जोंहा हाबा होनाय हाबाफारिया जोब्बाय दायो न' फारसे लाबोबाय थादों आरो ना हाबाखौ दानखांबाय आरो मा होनना बुङो जोंहा गिर्जा न'आव रायजो राजाखौ साखि दोननानै सोमखोर आरो रिसिमा बिथांमोननि गोथार जुलिखौ दिनै खालामनानै होनाय जाबाय दायो न' फारसे लाबोबाय थादों आरो आं बेखौनो एसे दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर बेयाव जोंहा मा मा हाबाफारि जाबावो बेखौ दिन्थिनो नाजागोन आरो दे नायलांबाय था खैना गोदानखौ न'आव लाबोबाय दायो नै मा होनना बुङो गिर्जानिफ्राय दायो न'आव सोसिगोन आरो ना मोसाग्राफोरा नै मोसा बराय लाबोदों हौवा गोदाननि बिमाया बिराद मोसादों नै बिहामजो मोननायनि बिराद खुसि दामबावलाय खनसे दामबावलाय बेयाव फुरा रेडि जानानै दङ बरायनो थाखाय नियम बायदि बेयाव बरायसिगोन आइथिंसिगोन आरो बिनि उनाव खैना गोदान आरो हौवा गोदानखौ खबर मोजां 아파이슬 타파블라 이하바야 이나이 그탈 하바야 नैबे समाव माने खैना लागानिफ्राय फैनायफोरा दायो बिदाय लाबाय आरो ना बिथांमोनखौ चिरांनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ बिदाय होबाय आरो दायो माने खैना पार्टि गाबफानो ओंखारबाय गाबफानो ओंखारबाय
Gabai beratnya mana galang nang baina sirangनिफ्राय उदालगुरियाव सफैबाय बियावफोराव गाबदों नामा बियावफोर